गिबि बिसिखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनानै गोदान मोजां मोनलायनाय मुखुब भिसिडिसिनि मासिगिरि बिथाङा सिगांनिफ्रायनो लानानै दोनखादोंमोन इयो रुम भारा लानानै दोनोमोन गोबावानो जाबाय लाब रायजोनि खामानि मावालासिनो इउपिपिएलनि मासिगिरिया सानै जुलि खालामनानै लाबोदों बिटिआरआव जौगानाय थासारिखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' नोंथांनि सरकारनि दिनाव खायसे भिसिडिसिनि मासिगिरिया सानैयालागै जुलि लानानै बेफोरबादि जौगानाय लाबोनाया बेनो नामा बिराद खास्ति खालामो आंखौ दै गुदुंजों मानि सारो गावनि आंगो बिसिखौ बुग्लिना होखारहरनानै गुबुन हिनजाव गदाय लादों धरामारा भिसिडिसिनि मासिगिरि राजेश नार्जारिया सालबारि बियाबनि सिङाव थानाय रुपहि घरामारा भिसिडिसिनि चेयारमेन लंपट राजेश नार्जारिया गावनि आंगो बिसिखौ बुग्लि बुनानै अयथासार खालामनायनि जाहोनाव न'निफ्राय खारनो गोनां जादों बे खारनाय खाबु लानानै क'क्राझारनिफ्राय गुबुन हिनजाव गोसो थोनानै लाबोदों रुपहि धरामारा भिसिडिसिनि मासिगिरि राजेश नार्जारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि लंपट राजेश नार्जारिनि न'आ बाक्सा जिल्लानिनो रुपहि हालामनि लाहरिपारा गामिनि गावनि बिसिया फोरमायबावनाय बादिब्ला गाव थासेयावबो गावजों लोगोसे 8 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला थासेयावबो गुबुन हिनजाव लाना फैनायनि थाखाय दुखु मोननाय फोरमायदों आरो गोबाव समनिफ्रायनो गावखौ खास्रि बिस्रि खालामबोबाय थादों सिखा रुवा बायदि लानानै दाननो होसोनाय जानो लोंनो सुख गैयि दै गुदुंजों सारनानै अयथासार खालामबोबाय थायोमोन बेफोरबादि गावनि बिसिखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनानै फिन गोदान जुलि लाबावनाय इउपिपिएल दोलोनि बदनाम लाबोनाय भिसिडिसिनि मासिगिरिनि सायाव मा राहा लागोन बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जाथाया माने बियो हिनजाव गदाय लानानै फैबाय सिगांनिफ्रायनो लानानै दोनखादोंमोन इयो रुम भारा लानानै दोनोमोन गोबावानो जाबाय लाबनाया बिनि थाखायनो आंखौ बे हिनजावनि थाखायनो आंखौ बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखौ बिराद खास्ति खालामो आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि होसोयो बुनोल' नागिरो आंहा फिसालाबो सासे दङ गथ'खौ लानानै आङो खारनांगौ जाहैयो फिसालाया बेसे बोसोर जाना फिसालाया 8 बोसोर जाबाय बबे जायगायाव हाबा जाहैदोंमोन आङो लावरिपारायाव मा मावो हौवाया चेयारमेन घरामारा भिसिडिसिनि चेयारमेन इयो राजेश नाम क'क्राझारनि ओरैनो सानबेसे जाखो लाबोनाया जाबाय गोबावैनो सप्तानैसो जाबाय खोमा मा जानो थाखाय होखारखो नोंखो हिनजावखौ लाबनोनो आंखौ होखारबाय थाखायोमोन इयो आंखौ खारगौबा बिदिनो बुयोमोन माने आरो गथ'नोबो फैसा थाखा होआ आरो फरायनायाव आं ओंखायनो बेलेगाव थांनो गोनां जादों बे गथ'नि थाखायनो गावबो फैसा बिबाबो होआ नालाय गथ'नि फरायनायाव फैसा बिबानो बियो आंखौ आंनिफ्राय फैसा गरसेबो मोना गावबा गाव फिसा बोरै फोरों आं फैसा होनो हाया बिदि होननानै बुङोमोन इयो आरो आं मा खालामनो बेलेगाव थाङाबाबो आं उफाय गैया गथ'नि थाखाय आं बेलेगाव थांनांगौ जाहैदो बे बेलेगाव थांनायखौनो आरो आंखौ दा बेलेग हौवाजों हाबा जाहैबाय होननानै बुंदो इयो आंखौ आं रावबो हौवाफोरजोंबो थाङाखै आं लोगोफोरजोंसो थांदो मालायनि फट'खौनो आंखौ होननानै होगासिनो इयो दा आंखौसो फानबाय दङ इयो बेसे गोबाव जाखो होखारनाया आंखौ होखारनाया इयो होखारबायानो थाखायो ओमफ्राय आं होखारबाबो थाङाखैमोन ओमफ्राय आं इनि अयथासारखौ हायियाव थांनांगौ गोनां जाहैदो आङो थांनाया ओरैनो सप्तानैसो जाबाय दाननोल' नागिरो सुथारनो नागिरो आरो फुथारखुमानोल' नागिरबाय थायो आंखौ बुयो माने आंखौ खारगौबा होननानै खालि बुनोल' नागिरो बुयोआनो आंखौ गामि गंसे सिखा जं लानानै होसोयो आंखौ गामिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया न' खाथिनि मानसिफोराबो जेबो बुंनो हाया सोरनावबा न'आव थाखुमानानै थाहैबाबो बेखौ धमखि होयो बेनि थाखायनो आंखौ रावबो दोननोनो हाया आरो ओमफ्राय आं बारिफोरावनो खारना थाहैयो गथ'खौ लानानै अखा हाबाबो अखा हानानैनो जों सिजानानै थानांगौ जायो गथ'खौ लानानै सरकारनिफ्राय आं बेखौनो लुबैयो बेखौ बोख्लायनानै दोननांगौ आंनो गथ'नि थाखाय
मायबा मोनसे होनांगौ आं बेखौनो लुगैयो लायनांगौ इखो आंहाबो फिसालाखौ फोरोंनायनि खोथा दङ गथ'खौ आंहाबो गथ'खौ लानो लेंहरफिनगोन फैनाखै नोंसोर लेंहरा इयो लेंहराखै मा मुं होनदों खबरखौनो लाया इयो राजेश होनो राजेश नार्जारि गामिया मा गामि गामिया लावरिपारा बबे पिसिडिसिनि चेयारमेन खरामारा पिसिडिसिनि चेयारमेन होखारनायनि बे फनसनबो हराखै नामा ओहो हराखै खबर लायाखै आंखौ ओमफ्राय मानसिफोर सोंबाथाय बुङोनो आं नागिरबायानो दं बिदि होननानै प्रमद बर'निसिम माबा मोनसे खावलायगोन नामा माबा मोनसे एक्सन लानांगौमोन ना प्रमद बर'खौबो आङो बेखौनो लुगैयो माने बिदि मानसिखौ दोननानैबो लाब गैया बेखौ बोख्लायनानै दोननांगौ आं आरो फिसालानि थाखाय माबा मोनसे बिदिनो लुबैयो ल' नङा आरो दंबावो इहा सिगाङावबो जाखांबाय बियो बामोनखालावबो लानानै खारखांबाय बियो हिन्जावखौ थिख्लिटलनि हिन्जावा खांबाय बामोनखालाव बेखौ न'आव लाबोनो हाथारासै इयो दा इखौ लाबथारनो हायासै नालाय एबार क'क्राझारनिखौ लाबोनांगौ लाबबाय इयो लाबोथारबाय आरो इयो इ समावबो आंखौ बेसेबा खास्ति खालामदोंमोन इयो आंनि जि जुम सावना होजोबदो इयो आंनि बुस्थु एक'खौनो दोना इयो जिखिनि बुस्थु दं आंखौ सावना होजोबदो इयो आरो आंनि सना लानानै दोनदो इयो आंनि बिमा बिफा हरनायसोमोन बे सनायाबो सोंबाथाय आं गार'बाय माबाय होननाल' खोन्थायो बियो आंनो होआसै इयो सनाखौ आरो बिमा बिफानिफ्राय फैसा दाबि दाबि लांनाय बे समावनो मबाइल गावसोरजों गावसोर मबाइल रायलायबाय ओमफ्राय आंखौ दिख्रुबदो होननानै आंनि बिमा बिफानाव फैसा दाबिना लांदो इयो 10,000 आरो उनावबो लांफैबावदो इयो हरफिनगोन माफिनगोन होननानै लाङो फैसाखौ हरफिना इयो दादागिरि खालामोमोन नामा ओं गरम न'आव फैनानैबाबो आङो बेसे बुजाबाय थानो होननानै न'आव फैनानै थाफैयो न'आव फैना थाफैबाबो आंखौ लांफैयो बुयो इयावनो बुफैयो आंखौ न'आव फैनानैनो पिसिडिसिनि चेयारमेन राजेश नाम आंनि न'आव सानफ्रोमबो थारमाने थुमथाफा खालामफैयो फिसा हिन्जावखौ माने बुग्लुं सुग्लुं खालामफैयो अयनाय खालामफैयो सिखा रुवा लानानै दाननो होसोयो बुनो होसोयो बेनिफ्राय जों हमथाबाबो हमथाख'नो हाया जों दाखालि बावै आरो आफिखौ माने आं गैयामोन आरो टाइमाव आं गैयि टाइमाव थारमाने फैनानै माने सेखा सिमनायाव आफिनाव नांसिगौमोन आफि गेदेरनाव बेनिफ्राय गावसोर उनाव माने हमखा हमखि खालामनानै माबानानै बोखा बोखि खालामनानै दसे सिरि थाथ'दोनो बेनिफ्राय ओजोंहा नै दाख्लैबावै फैनायावबो माने आं मिथियालै आं हिन्जाव नङालै इयो आं नागिरालै इदि भाषाखौ दाखालि फैनानै बुंफैदो नै दाखालिबावै खेबसेयाव बेनिफ्राय जों होनदों आरो आं रायदों नोंसाय न'खराव जुक्ति गैया माने साब्रैल' मानसै बिहाव बिखुनजोआबो जुक्ति गैया नोंबो जुक्ति गैया हिन्जावाबो हिन्जाव फारसे हौवा फारसे सब जाजोबो साब्रैल' मानसै नोंसोर बिदिनो गोदाव सोरावनो दिन थांगोन ना मागोन बिदि होनना बुंदों आरो आं बुंनाया बेनिफ्राय इयो दिनैनिफ्राय नोंसानाव न'सिला गालालै नोंसानियाव आं फैलालै साला हक न'खौ बखिबाय थायो बिदि होननानै लाजि मोननानै हिदिनानिफ्राय फैयाखै आरो मानसिया बेनिफ्रायनो गैया नै दासिमबो गैया ओमफ्राय आंनि फिसा हिन्जावखौ खबरबो लाया दबरबो लाया नागिराबो आरो इयो बेनिफ्राय नै दा आङो खबर लानानै नागिरनानै आङो माने फैसा गारनानै नागिरना आं दा लाना फैबाय आंनि फिसा हिन्जावखौ गुवाहाटियाव बेनिफ्राय नै दा आंनि आखाइनिफ्राय मबाइल देख्रुबलायनानै इयावबो फैसा 10,000 दाबिनानै आंनिफ्राय बिहावनिफ्राय लांफैदो बेनिफ्राय राजेशआ बेनिफ्राय बे फैसा 10,000 लांनायावबो आं मालायनि खुद लानासो लाना फैदोंमोन नमा जादोंमोन बे 10 थाखा दामै आं लाना फैदो आरो 100आव खुदखौ बेनिफ्राय बे फैसाखौ हरगोन होनना बुङो बे आंखौ थगायबाय थायो बेनिफ्राय आं आरो भाबि सिन्थियै दे निजिनि बिजामादैबो आंलाय मा खालामनो बिनोबो हाया दाबिनोबो हाया बिदि होननानै आङो थारमाने आं बिया जाहैबाय माने मोजांल' जानांगौ आरो आंनि फिसा हिन्जावजो बेफोरबायदियाव आङो माबा बुग्लुं सुग्लुं खालामबाय थाबाथाय जानाय नङा आंथ' बुखाया नालाय जाम्बा मानसि एख' मिथिया बेनिफ्राय आं थारमाने दा आंनि फिसौखौ आं न'आव लाबोनो लुगैदों आरो बेनिफ्राय थारमाने मोजां गाज्रि बिजिरनांगौ बेनिफ्राय खासना खालामखानांगौ आरो खोथाया बेनो थारमाने ओमफ्राय जोंनि
खोनाना मोन्दों हिनजावखौ गोदान लाना फैदो बेनिफ्राय जा आगोलनो टिक्लिटलनि लाबग्रोदोंमोन आरो सिगां ओइ टिक्लिटलनि ओजोंहा लाबनायाव ओजों गुमैलानियाव न' खाथियाव हमजादो इयो लाना खारनायासैना ओजों न' खाथियावनो माने लाना खारबाय इयाव हमजाबाय इनिफ्राय नै दा आरो जोंहानि क'क्राझारनि ना मानि नै लाबदोनो नै दाख्लैबावै आरो आंजों गेंग्रुं जाहरनानै इनिफ्राय नै दा हाबाखौ जाबाय आरो ओमफ्राय हाबा जादों ना मादों जों एख मिथियामोन आरो नै दाख्लैबावसो आरो खोथा हरबाय आरो आंनो बिदि आरो फिसाजो जोंहानि फिसाजोखौ होखारबाय बुबाय थानानै दोखो दोखो बुग्लिबाय सुग्लिबाय खालामनानै फिसाजोखौ होखारबाय बै हिनजाव गदायखौ लाना फैबाय आरो इयो फैयो बिदिनो सानफ्रोमबो हक न' हक माने हरनि 12टा हरनि 10टा इ जरावसो थाबायो आरो मानसिया माने सानाव थाबाया आरो इयो ओमफ्राय खोथाया गरम खदाय गरम आरो माने 24 घन्टा माने गरम इयो चेयारमेन सरकारनिफ्राय आं थारमाने इनि माबाखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने माबा दा चेयारमेन जानायखौ बोख्लायनांगौ आरो थारमाने इ गरम जाबाय दङ आरो माने टेम्पार देखायबाय दङ इ आरो मानसिखौ माने आंनि फिसा हिनजावखौ सानफ्रोमबो अयनाय बिसार खालामबाय माबाय थायो आरो बुबाय थायो आरो मानसिया इयो